হারমোন তো তামো 24 তারিখ ঘন্টা ছড়া 24 তারিখ মানে 24 সেপ্টেম্বর 2023 ঘন্টা ছড়াও কাইসা আর প্রথম মুঙ্গা প্রথম মুঙ্গ রামচন্দ্র ঘাটনি গরম গুনাंगे बेले मोसां रन्जित देव बर्मा दङ उलो साइमान खान त्रिपुरा मथा पार्टीनि प्रेसिडेंट बरम गोनां मोजां बिके रांखलबो दङ आरो इउटिउबनि बिथिंथि साइमान खान जे आनो आनि बुमुंखुयै प्रेमलाल मनसं जेडीसी चेयरमैन धलाई जुन जे त्रिपुरा मथा सुबायु त्रिपुरा मथा सकागो नै जे बजे अ सालनि गथमुंग साखा आनि सुमुं बिनि थानि त्रिपुरा मथा सुबायु त्रिपुरा मथा सकागो नै जे ब अ सालो सामानि आं त्रिपुरा मथा पार्टीनि एमएलए ngै tabuk jorafano त्रिपुरा मथा पार्टीनि एगेंस्टे माइको बसाबु कक सायाको मुंसा यूट्यूबो tabuk जराथै आनि सामुं बा सानानि नांगौ होननाय आं वानसुयाको तामफ्रायबा आं tabukबो त्रिपुरा मथा पार्टीनि एमएलए खौ अरनि आनो अकगनो जदि बजे सामानि अदिनो आनो जे चार्ज लायै बेलाय उस्लोगै जे सामानि आरो जतन थे वाना वासिंचे कखे हाइसे त्रिपुरा मथा पार्टीनि ब खरकसा आदं मैमानो पार्टीनि आदं किन्तु सेंट्रल कमिटिनि ब आदं या मोसां प्रेमलाल मनसं सेंट्रल कमिटिनि ब आदं या ब ब्लक कमिटिनि ब आदं या हंगाkai बाहाय खलायै त्रिपुरा मथा बनो मुंसासुक फान्डे रेखा पावर दे रेखा अथराइजेशन देखलायगा जे एमएलए चित्तरंजन देव बर्मानि बिरुद्धे कक सानानि चेंगबि नय ताम होनैबा आं कक थाइसेबो ताबो सायागौ त्रिपुरा मथानि बिरुद्धे ओंखाय बाहाय खलाय ब आरो एमएलए बो दङ अ कुथुमानि जागावो आरो प्रेसिडेंट त्रिपुरा मथा पार्टीनि बो दङ बरक जतन सिरिं ओंखाय तामुंगै ब कक साका आबो पार्टी से साइमाननाय पार्टी बनो अथराइज देखलायगा खलाया आबो पार्टी साथं अकक जेहेतु कायसा कुथुमुंग साजाखा आबोनि बागैना आं बताबो अर नरनि आवाय मुंगो फायै अककनो नारगना नांगा हाया हंगाय आनि मुंसा माजरा तंखा हंगाय बयला हंगाय पार्टीनि जे प्रेसिडेंट जनरल सेक्रेटारि वाइस प्रेसिडेंट फानंखा बा अथराइज्ड स्पोक्सपार्सन बुंखा अकॉर्डिंग टू द कॉन्स्टिट्यूशन ऑफ द पार्टी जे बरक आनि चाया तंखा हंखाय आं तो ताव आनि चाया नुयाखौ बो चाया न नुगै आनि आनो बरक माजरा बेर आं बिनिबो सावै मानिया अबसे आं बिनि सानान मुसुंगो पार्टीनि जे कतर कतर दंनेरो आं पार्टीनि कतर बुया ता हुनैबा आं एमएलए सिमिसे आनि थानि पार्टीनि आसुकथाय गरि पार्टीनि आं जनरल सेक्रेटारि बुया आं प्रेसिडेंट बुया आं मुंसा बुया एमएलए ठीक नो पार्टीनि खरकसा आदं सिमिसे अबनो आं लुकरनो साहानान मुसुंगो अमाहाय खलायै जे चाया चुकिया खलायै आनि बुंनो सिल साबै त्रिपुरा मथानि बिरुद्धे हिसामानि आबो हंकै बेलाय यासाक माननानि कगया kaham kurung wansuk tongnai kaham wansuk nai logically যদি আপনারা ওয়ানসুকা হাঙ্কাই
kok wansuk jaknani kok ya tabuk faidi जों पत्र पत्रिकाबो नुगो सालायलेमोन नुगो जे चिनी बुवाग्रा प्रद्युत किशोर विक्रम माणिक्य देवबर्मन बाहादुर दिल्ली बाई मानजुलायै कक चाब्लायो ब साइसिं साइसिंनो कक चाब्लाय दङ बेलाय गाहामखौ अबनि बिसिंदै टिप्रालेण्ड या ग्रेटर टिप्रालेण्ड माननानि ताई जरा दुगलिया हिसामानि बेलाय टिप्रा सारंनि बागै तंथकमानि क ताम होनैबा ग्रेटर टिप्रालेण्ड मानसिनाय आबनि बागै बा आंबो नायसिङै दङ ग्रेटर टिप्रालेण्ड मानसि थं ब साबो ताइमनो अ तालनुइ आगस्ट ताल काइसा तिनि सेप्टेम्बर ताल काइसा अ तालनुइनि बिसिं ताइमनो अ जे सानमानि ग्रेटर टिप्रालेण्ड मानसिनाय हिसामानिबा गाहामखौ बुले तामुखाबा आबनि बागैथ' आंबो ताइमनो त्रिपुरा मथा पार्टी याकारिया वइनो नायसिङै दङ अबसे आनि कक नाकाय बुइतामसा आनि बिरुद्धे आनि एगेन्स्ट तामसा आबनो आनि बिसामो मुंसामो आं वानसुगिया